nih. Akhat. Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu mono gulu pulu coba to nungthamon ke dini gidan mse video bara bahora thakabai to nungthamona je dini video ko naine interested bla to cholo nailangbai tado ang dini nungthamoni sirau makase BTS mani behind the scene porni jengni upar video shooting ni makase behind the scene porko nungthamoni sirau ese dinthiri nagirdeng aru be video ko je nungthamona je naine interested bla nailangna hasigen aru ma nungthamona be video ko nailangkhabai janago manona ang video fैखांनायनि उनावसो बे BTS को behind the scene को होनाय जागोन नालाय ओंखायनो बे भिडिअ जों मा खालामबाय मारै मा खालामनो आरो बिनि माखासे आं मादि बेयाव माने मिस्टेकफोरखौ एसे दिन्थिनो नाजादों आरो मा मिस्टेक जादोंमोन बेयाव जों थांनायाव मा होनो भिडिअ शुटिं लानायाव मा होनो रिहार्सेल खालामखाया आरो बेयावसो थांनानै डाइरेक्ट जों बेयाव मोसाहैयो आरो बेखायनो बेयाव गोबाङानो मिस्टेक जायो ओमफ्राय खनथाम खनब्रैखौ बिदि पारफेक्ट जायाब्ला खनथाम खनब्रै लायो आं बिदि आरो जायफ्रा आंजों कभार भिडिअ खालामबाय बिसोर मिथिखायो आरो खनसेयाव आं पुरा पारफेक्ट जाया आरो गोजोन आरो ओंखायनो खनबा खनब्रै मोसाखायो आरो आं गावबो बिदिनो मोसायो आरो बेयावनो रिहार्सेल खालामो बेयावनो डाइरेक्ट जाखायो ओमफ्राय सानसे नांखागौ आरो बहुत खस्थ' जायो ओंखायनो एसे दिन्थिलांनो नाजागोन आरो बेयावनो माबायदि इन्जय खालामो जों बेयाव भ्लग भिडिअ खालामनोबो मोजां मोनथाय हाया ना शुटिं खालामबाय थायो ओंखायनो हाया आरो ओंखायनो शुटिं खालामनायाव मोजां जाया आरो मारा भ्लग भिडिअ खालामनो बेखौनो थेवबो एसे दिन्थिनो नाजाबाय आरो बिहाइन्ड द सिनखौ नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्लासो नायलांबाय थादो बेखौनो ना मा बुङो दे माखा Mazeng na maka. Jangan. मजा आया Oh Ziti, দেখা পাই আছে ইয়াত কেমেরাত দেখা পাই আছে Kami beli hai. Mana sa tangan tu dunia milim kia. म्यूजिक Komplit jagan nabi nukhan. नै जासिगोन जों दानिया खगेनि गेसाव ओमफ्राय दं बियो नै सोरबा लुत्रा त्रानो नै लुत्रा त्रानो खिना लांदो कत साफोरनि खि बे ताप्लानो बानायनानै गालांदो सोरबा ओमफ्राय बे ताप्ला-प्लानो दं आरो बेयाव आथिया गालांनानै ताप्ला बानायनानै दोनो नै बर्तमान नै बेयाव दं जों मोजानो बेयाव जानोसै आरो मा जों आक्रमण आक्रमण खा जल्दि खा आक्रमण
दानिया जों जानोसै आरो मा Esang beri kita oh bisa. Saya ini jadi kaumin. Finally guys, nungkholo lah, nungkholo mah. Ma baru mendeng sana nih, numpa mendeng nung. Mới ngomong, baik ha. Finally guys, ngayem. Mam, morong teh ada kan sini diberi di bunga teh. Kau makan lah, morong teh saya sini di mana. Kemudian tu guna baru guna. Coba. Dia ni, sangat sama ni. वाह क्या सीन है वाह क्या सीन है मजा आया Kabur nah. ये रहा नहीं जाता. मजा आया Iya. Kita bisa. जों जा जायगायाव शुटिं खालामगासिनो दंमोन आरो बेवहायनो माखासे आबैमोना मा होनो जोंखौबो भिडिअ लाफा होनायखायनो आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जाबाय आरो बेयाव पार्कआवनो हासिफा फैदोंमोन आरो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो बर्तमान जोंनि शुटिंआ जोब्बाय म्यूजिक पुरा बेहिन्दी सिनफोरखौ नोंथांमोनखौ नायबाय जाखानांगौ जों आं बे भिडिअआ जोबखांनायनि उनावसो होखागोन नालाय ओंखायनो दिनैनि कभार भिडिअ बेयावनो जोब्बाय आरो दा जोंनिया पुरा कयता बाजिमोन 9 बाजियावनो फैदोंमोन दा जोंनिया 4ता बाजिबाय 4तायावसो थांनांगौ आरो पुरा बारा 5 मिनिटानो नङा सल'आ होमबाबो पुरा गरम ओमफ्राय अखा दंमोन ओमफ्राय अखायावनो पुरा माबा जाबाय आरो स्टप जाबाय दा बेयावनो ओमफ्राय जों थांसै आरोखि मा थांनानै जों पुरा टाटा गुड बाय आई लाभ इउ